गिबियावनो आंनि मुलुगनां BodoNews चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांनि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं, मैया मंगलबार खालि आसामनि माहारि पार्क काजिरङा हाग्रामायाव गान्दा मैहुर खालामग्रा 4 सोरां सिखारिफोरखौ हाग्रा बिफाननि क्राइम ब्रेन्च आरो पुलिस बिफान जुथायै संदाननानै हमनो हादों होनना खौरां मोन्दों। नैथियाव दं, गोदानै भारतनि हादरगिरि हिसाबै बिबान मोननाय मानगोनां श्रीमती द्रौपदी मुर्मु बिथांजोआ आसाम सरकारनि सिङाव ACS बिबान मोननाय सा 8 ACS अफिसारफोरखौ IAS अफिसारनि बिबान होबाय होनना खौरां मोन्दों। बियो थारैनो दुलाराय आसामनि थाखायनो गोग्गाथाव बाथ्रा आरो हादरगिरि मानगोनां श्रीमती द्रौपदी मुर्मुनि बाख्नायथाव हाबा मावनाय। थामथियाव दं, गोजोनथाव खौरां, भारत हादरावबो 5G नेटवार्कनि सुबिदा मोनसिगोन। खौरां मोननाय बादिब्ला फैगौ अक्ट'बरावनो भारतआव 5G नेटवार्कनि सुबिदाखौ मोनसिगोन होनना रादाबाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बे नेटवार्कनि सुबिदाखौ गिबियाव माखासे नोगोरफोराल' मोनग्रोगोन। बेफोर जाबाय आहमेदाबाद, बेंगालुरु, चन्डीगढ़, चेन्नाइ, दिल्ली, गान्धीनगर आरो गुरुग्राम होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। ब्रैथियाव दं, मैया मंगलबार खालि आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जनता भवनाव एक्साइज डिपार्टमेन्टजों गोनांथार बाथ्रा सावरायलायदों होनना खौरां मोन्दों। रादाबनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बिथां गिबि मन्थ्रिया आसाम आरो अरुणाचल सिमनायाव आयेन बेरेखायै जौनि फालांगि खालामनायखौ हमनो थाखाय एक्साइज डिपार्टमेन्टखौ अरायथा नङै चेक पस्ट खालामनो थाखाय बिथोन होदों होनना खौरां मोन्दों। फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियावनो। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै आंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै।